Buổi Ini kita lagi try asli kau kan? Tidak ini. Ini kau bicara sih dengan berat tadi masih apa? Muna lanya. Mujang berani muna lah kadang. Bau sih kan kau? Berat gaज्रि खायो जों मोजां मानसिफोरानो हिनजावाबो सानै साला सुवादने आरो सासे लानो नायगासिनो दंबावो लाइफसो ओंखायनोथ' ना माथो नोंलाय नै जाखानांगौ ने औ खोथाया गयजायनोसै बाजार खालामनायनो जासिनोसैमोन आं ayo goya birat माथो गोलैहां साइसनि जाखो एसे गोराहां हेल' लोगोफोर जास्ट लाइभआव थाफैबाय आरोना कमेन्ट खालामनो हागोन कमेन्ट खालामनो गोसोला ओमफ्राय एसे गय जानो गोसो जादोंलै लोगोफोरनो गयाखौ जादावबायथाय ओरैबायदि जाफ्राङो B12 हेल' ब्रादार होनदों नै औ ब्रादार नोंलाय मबे खियावथो एब्रेनो थाखोरा मानसियालाय ना एसे उसुबिदा नामा न'खरफ्रावलाय आदैया मा रोखोम जाखो लोमजानायालाय दासिमावलाय SP प्रडाक्ट लागाव औलै ब्रादार मयथि दं नोंलाय ओइ जास्ट खैला मैलायावलै नै बेरलाबायगासिनो फैनोला गारिया सफैबाय ने ब्रादार निंजाया ओमफ्राय SP प्रडाक्ट गय गोथाङा फेयोलै आदा नङा मैया नोगोद फेखांबाय आङो गया दे 44 फैजेनबाय दे कमेन्ट खालामदो लोगोफोर फेयोथ' गया आं कमेन्टखौ फरायजोबगोन दे जास्ट दसे लाइभआव थादोंलै ओमफ्राय ओरैनो खैला मैलायावहाय बेरायलाबायदों बेंगलाय सवादखौ लिंहरदोंमोनलां फ्लाइटजों फैयोना फैया आदा लोखि साराया 70 और B12 आसाम मालायाव बोलेरो सालायो मा होनांगौ सालायो सोर आसाम मालायावसो बोलेरो सालायसै आरो नोङो बे एसे होबथा आब' मेथाइया मोननाय नों बोलेरो सालायनो आसाम मालायावहाय ड्राइभारानो थाबलायना दङ आं खामानि मोनला मावलायलांगौसै दे कमेन्टखौ फरायनोसै दे आं गय जाखांखाबाय मा फुंखा नार्जारि होनदों गुड मर्निं मा होनदों बारलांबायलै गुड मर्निं आदा औ थेंक इउ मर्निं फंबाय ओमफ्राय माहारि बर' ओमफ्राय नों मा खबर सार ओइ दङ ओरैनो सार होनलायनाङालै ब्रादार जों फिसासो ओमफ्राय दङ ओरैनो ब्रादार ओमफ्राय एसे प्रडाक्ट लायथ'वाखै ब्र' बैसागुनि सिगां लायनोसै दे लाबोदो माने जोंना SP प्रडाक्टआ निंजा माबा खालामनानै दं नालाय गारि दा सफैसिगोन आरोखि ना ओमफ्राय बेन्जामिन गथ' BTYआ हेल' होनदों नै ओमफ्राय B12 बसुमतारी औ उफाय गैया दे सालायलालै मोजां बेन्जामिन आदा थेंक इउ आं लाइभआवसो दङ दे दसे जास्ट खैला मैलायावहाय नै सुवादना लोखिसाराया हेलौ लोगोफोर आंनि चेनेलखौबो शेयार खालामनानै होदो आदा बिदिब्ला अके जागोन दे फग' अ सिस्टारसो नानिसो दे जागोन दे नानि दे बेखौबो लाबोफादो आं दा स्टुडिय'आव थांगोन दसे नैयावहाय आदा कलेन सिंगारा नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ दाखालिबो हारिनि खनदों इयो दा दाबो हारिनि मेथाइ बानायगासिनो दं आरो आंखौहाय लिंहरदों स्टुडिय'आव दान्दिसे फैफंबाय होनना माने दाबिं खालामगासिनो दं आरोना बे मेथाइआ रिलिज जानो थांगासिनो दङ जोंनि बर' हारिनि थाखाय नेनानै दसेनो थांब्रबना मोनसे गावनो लिरिक्स गावनो खनदों गावनो खनफैजोबदों आरोना आयै नों दाथैथ' आं जेरै थाङागौमानि ओमफ्राय दा बेखौनो सिफुं होगासिनो दङ दा मिउजिक ओमफ्राय एमा बेंगलाय माला फैखो
मैया लायनांदोंसो लेवराखौहाय माबानिफ्राय मा होनोमोनलाय मालदा ने गारफिननायसै आंना नै दाख्लैनिफ्राय मा सर' जादोंथाय ओरैनो गयाबोथ' मोनसे निसाखाना मोनसे बुस्थु गाज्रि गावनि थाखायहाय मोजां नङा आरोखि ना हाथायफ्रा माराम जाजोबो एक्सुवेलि जि बुस्थुआ प्रे खालामनानै जाजाया बे बिसासथ' बुस्थुखा आरोखि मोजां नंखा गारनायसै आं नाजानायसै ओमफ्राय गाज्रि दामोन दे होननानै ओमफ्राय माब्लाबा फैबा आदा बेंलायालाय है माब्लाबा फैब्रबबाय ने आं फाग्लासो ओमफ्राय मा होनदोंनो बस्ति मा होनदों ब्रह्ममति मोसाहारि हाय जाम्बा हाय जाम्बा ना मा होनखोलै बेलाय दे जाय हक जेखिजाया आंनि लाइफआव फैबाय कमेन्टआ बोरैबाला ओरै लिरनायावहाय नांदुबना लिरजिबो थाङो आरोना थेंक इउ होमबा माबाया मा होनदोंनो सानसुमा बरग'रिया ब्लगआ ओइ ब्रादार माथो नों गय जाया होननाया माथो जायोसै जायामोन जानाया नै जास्ट दाख्लैनिफ्रायसो जादों आङो ना अनलि सानब्रै सानबाल' जादों जाथ'ला गारफिननोसै मथा मथि गय जाला ओंखामाखौ जानो हाखा नालाय बेनि बागै अनलि निसा होननाय बुस्थु आंनाव गयल' दं जेबो गैया आरोखि आंनावहाय ना जौ जुवा जौ माबा मोनसे फेग्रा मुवा सोबग्रा सुबु थांखु थुंखु जेबो गैया आरोखि अनलि गय दाख्लैनिफ्राय माबा लोगोफोरजों जादावना सर' जादों एबार गारफिननोसै ओमफ्राय दानिया सिदोम बसुमतारी हाउ बिउटिफुल होनदों हैस सिख्लाफोरखौसो बिउटिफुल नांगौलै सिदोम ओमफ्राय एस बि प्रडाक्ट बर' फाजा दखानखौ देखाय देलाय ब्र' 12 फाजा दखाना हौरैसो ना ओमफ्राय बानेस्वर बसुमतारी मा बाजाराव बा ओइ जोंनि चिरां जिल्ला खैला मैला बाजारावलै बायबायबो बाजाबो माबासिमल' जायो 10थासिमफोरसिमल' फुरा जायो आरोना ओमफ्राय नों कमेन्ट फरायनाय आं बालायलाङोलै बेरायनोसै एसे ओरैहाय दख'ना बाजारजों ओमफ्राय ओरैहाय स्कुला दोनसै हाय न' जों गामिजोंनि आरो बिनानाव कि हाल्ला रे कि हाल्ला कि हाल्ला কি হাল্লা ভিডিও হাল্লা কৰিব লাগে আরে বাজাৰত মানুহ আহিব জয় শ্ৰীৰাম কি কৈছে কি কয় কি বাজাৰত কি কয় নাকয় থাক मोजां सुवाद गोजासोलै मानसिफ्रा नो रिंखि महाय सोर मिनिया आं लाइफआवसो दं बेलाय बेंलाय आं लाइफआवसो दं माथो लाखो बेवहाय सिगांसो बैयाव मेरला मोनोमोनलै दा गैले जेबो दे कमेन्ट खालाम लोगोफोर दान्दिसे जास्ट आं दख'ना बाजारजों दावखोलांदों मैगं बाजारजों नुवाखै खमला फाननाया लाब जाब्रेना मा जाद खुसि हनै नायहर नुवाखै बेसेबां लाब थाखो आदा बेसेबां लाब थादों लाबा औ 300 थाखा गलालै लाब जाब्रेबाय माहाजोनफ्राबो फानो नै दख'ना बाजारानो बायजोब्बाय बाजारफ्रानो बायजोब्बाय दासो बाजाराव नोंथांमोननो मोनसे हाग्रानि ओरैबायदि फेभरेट मैगं इन फेदरा हिजो माया हिलि गालमारवा इन फेदरा हिजो माया दादा हुकारे दादा उरारे
kami bunuh ya tihi minat ya orang ada kami minatnya acha dah ada naibe bustuखौहाय अबाव लायनाय जायो बायसनसो लाबायलै बाहागि बायसना मानसिगाल दाबना मा होनोमोनलाय फुंखानि मम' दखाना बोरैमोनलाय रा ब्रादार आं नुवाखै दाबो आं ब्लग लानायनि दसे ओमफ्राय नै जोंना बेयो मोनसे हाग्रानि ओरैबायदि प्रटिन बुस्थु भिटामिन बुस्थु नोंथांमोनाबो निस्सय जाखायोबो जानांगौ माने मैगंजों आलुजों जानो बिराद मोजां आरो नै आं देखायनि दे हाग्रानि मैगं जायखौ बुङो मानसिगालदाब हा दे आदा ओमफ्राय बेखौहाय मानसिगालदाब बेखौ अबाव लायो जेनेबा जों फानबारियाव लायो हाग्रानि ने हाग्रानि औ ओमफ्राय फानबारिनि मानसिफ्रा हाग्रायाव लायो अ नों बायस'नासो लाबोन नामा बायस'ना अ आस्सा ओरैबायदि मोदोमलायखायो ओमफ्राय मोजां बे बुस्थुखौ जायोब्ला माने देहायाव बिराद मोजां आरोना नैबे बुस्थुआ जनदेस माबा माबि टाइफड बेफोरबायदियावहाय एक्टिभ आरोखि बियो बिराद मोजां बे बुस्थुखौहाय मानसिगालदाब नैबे बुस्थुखौहाय आलुजों जाबाय थायोब्ला देहानि थाखाय बिराद मोजां आरोखि ना नै बेयावहाय 10 थाखा आरो थफ्लासो लांदो दे बेजों लोगोसे मोनसे फेभारेट बुस्थु एक नाम्बार जनदेसआवहाय होनांगौ माबा बानायदों बेवहाय नै बे बुस्थु दे नै बेयो मा होनो खेंलाय जनदेसनि बिराद मोजां रोदा माने मावरियास्रोन होनो आरोखि ना बेखौ मावरियास्रोन बेखौहाय जनदेस टाइफड जायोब्ला बेखौ होदेरोब्ला बिराद मोजां खामानि होयो आरोना फुल थाब मिन एक्सन होयो आरोखि बे बुस्थुखौ आं खेंनानै दिन्थिनि दे जायफ्रा लाइभआव दं नायनो हागोन नै बे बेदरा दै बेखौ होनो मावरियास्रोन रोदा बे बुस्थुखौहाय होदेरथारनांगौ आरोखि ना ओरैनो मोदोमलायखादों नै सोरबा आथिं आखाइ रुइसिनानै थायो मोदोम बुयो माबा हासुदैया गोजा जागोन थै बायदि जागोन नैबे बुस्थुखौ होदेरनांगौ बेजों लोगोसे गोबां बाखालिफोरनाव बायनांगौ आरो दा बेबायदि आरोखि ना आं खिथाखाबाय नैबे मावरियास्रोन रोदाया इम्परटेन्ट ओमफ्राय बेजों लोगोसे बुन्दि होननाय दंबावो बुन्दा बुन्दि ओइ बुन्दा बुन्दि बै मोनसेयाखौ नुबाखै बिनि लोगोआ आदसा दा बेबायदि बुस्थुखौ होनांगौ बे बेसेबां बियो नै बेयावनो 200 थाखा नै लोगोफोर नायनानै ला बहुद दाम दे बेवहाय अनलि दङ माबासोल' दं आरोना नै 6थाल' दं बेयाव 200 अ नै बेयाव मोनसे दं दे नै 7था आरोना लोगोफोर बेबायदि आरो आंना भिउआनो खमायजोब्बायसो आदा 4.5 घन्टा जाबायबो आदा आदसा भिडिअ बानायबाय था दे फंबाय दे ओमफ्राय बेबायदि आरोखि ओमफ्राय आं एसे देखायबावनायसै दे मा लाखो आदा माबा नै सिनिबा हाबा दं आंनि फिसाजोनि दे आं खानायनोबो औ दे आदा ओमफ्राय माथो माला मोनलांखो उदालगुरि अ थाङो दा औ ओजों नङा बेयाव हाबा खालामना हरगोन अ आदसा दे खबर हरब्लानो जाबाय आदा औ दे ओमफ्राय एसे एक्सप्लर खालामनानै देखायनि दे आं दिनैहाय मुलिनि बागै मागै एसे दिन्थिबाय आङो ओमफ्राय दख'ना बाजाराव हाबफैबाय आब' बालिय'नि खाथियाव मम' दखाना ब्रादार आदसा है हौरैसो लंपेन्ट सुथेगासिनो दंमोन इयो दहाय खोलाजोंसो नुबोदोंमोन जों मानसियानो लंपेन्टसो सुथेदोंमोन दा फैबाय खोमा ओमफ्राय नोंलाय अबाव दं फंबाय जों दावखोलांनायसै बेजोंनो पानसारमोननिजों हनै पानसारनि जवाबो थाखायसै बेवाय माथो एफा मा लाखो मा ना दखान होदों थोद अमानो खबसे एफा दामि गोसानिखौ बायना जाहैयो नामा रा नै अमानो खबसे दाम गोसा 15 थाखा 10 थाखा गथाखौनो बायनायालाय नै लाबोनानै थाखानाय नङा माथो बिदिलाय दे दा बेजों जों थांनायसै जों स्टुडिअ'आव आरो आदा कुलेनआ लिंहरबाय नालाय सिंगारा आंबो ब्लग लादों एसे दिनैहाय फार्स्ट टाइम ओमफ्राय दा मानसियानो गैला थांजोब्बाय बायबाय नालाय बाजाराबो जोंनि खैला मैलाया
थिग 8थानिफ्राय लानानै 11थासिमल' हिरमिर जायो आरोना ओमफ्राय 11था बारबाथाय गैला आरो मानसिया बेबायदि जायो आरोखि ओरैबायदि खम जायो आरोखि मानसिया बाजारालाय बिराद गिदिर दै जैया मैया न'आवनो दं ने बेजोंनो दावखोलांनायसै जोंबो नै ब्रादा नोंसिनिजोंनो माबायाव थांनो नागिरदों जोङो ओरैहाय दावखोलांनानै बिटिडिजों थांनो नागिरदों बै मेन लामाजों थांजाया नालाय फुरा हाद्रि दा बेखायनो बिजों थांनो नागिरदों आरो ओंखारनायलाय ओंखारदे लामायाव फन खालामनो हागोन आंनावहाय नांदों दा आब' माथो आदा नों खौसो लाबोदों लाब दं बिदियावबो ओमफ्राय मैथो लायदों उल्थापानिनिफ्राय नै आं दाखालिहाय हरैहाय माबाजोंहाय सिखोनाझार हाग्रायाव थांदोंमोन आङो दाख्लै नुलांदोंमोन आं बेबायदिखौथ' बिजनेस खालामा आङो खालामनायालाय खिन्थु मानसियानो ओरैनो जाखाबाय नालाय औ थांलाय फैलाय खर' सिंखानो औ ओंखारनायनि लाबोफादों औ औ मोजांनि बाथ्रा दे ओइयाव मैगं बाजारखौ नायनोसै 1 मिनिट ओमफ्राय थांनायसै मैगं बाजार औ आं बारा गोबाव लाइफआव थानाय नंला दे लोगोफोर जास्ट दसे बेरायनाय हिसाबैहाय थाबाय आरो लाइफआवहाय औ ओमफ्राय बेरायथिं बेरायथां कमेन्ट खालामनो हागोन खालामोब्ला ओमफ्राय मा होनो लाजिनाङारा ब्रादार माथो लाजिनांगौ जाखो आयै दा ओंखार दसेनि उनाव थांनोसै जों माबा 10 मिनिटनि गेजेराव थांगासिनो दङ फंबाय एसपि प्रडाक्ट ओमफ्राय ओरैहाय फेमिलि सेम्पोल शकिं 59 ना मा होनदों ब्र'ल' होनदों नै हेल' ब्र' नुजानो हागोन कमेन्ट खालाम बेयो जाहैबाय मैगं बाजार दै टटेल बय मा होनदों हाय ब्रादार होनदों हेल' ब्रादार जास्ट लाइभआव फैदोंलै दसे नै बेयो जाहैबाय मैगं बाजार दे मैगं बाजाराबो जोब्बाय नै कि लाभ হৈছে আজি बिराद माबा आरोखि नै मैगं थाइगं फानदों बेयाव नै बेबायदि नै बेखौ गोथाङै जानायसै आं मुलिसो होदों ना मारा लेवराफ्रालाय ओइ तुकि रासायनिक नाखि रासायनिक ना अर्गानिक हा रासायनिक देवा ना हयथ' মই खायसे खासा माने माखासे दानि बुस्थुआ आधा मिनियाबो दासो लाइभ दंमोन औरा माने माखासे दानि बुस्थुफ्रा खालि रासायनिक गोजासो आरोना अर्गानिकनि इंले मैगं फानग्राफ्रा सासेबो बर' मानसि गैयानो गैयारा जोंनि बर' मानसिफ्रा बायग्रा गोजाल' जोंनि बर' मानसिफ्रा बायग्रा गोजा गासैबो बर'नि अनगायैहाय गुबुन गोजा आरोना मानो मावनो बासैथाय जोंनि बर'फ्रा मैगं खेथिफ्राखौहाय ओंखायनो जोङो गुबुननिफ्रायसो बायना जानाङो आरो नायसाय जुदि बायोब्ला बा खिन्थु गुबुन हारिनिया हाफ बिगासे थायोब्ला बेयावनो खेथि बोखाङो दै ओमफ्राय जोंनिया गैया आरो बेबायदि जोंनि मानसिफ्रा खुब खम मावसै आरो मैगं थाइगंखौहाय दा बेनिखायनो आरोखि खबसे गिदिर गिदिर नायलाबायखो 20 थाखानो 20 थाखा 10 थाखाल' होद नै खबसेया 20 थाखा होद थांनायसै साहा दावखोलांनायसै नोंसा बेफोरो बरथिकजोबमोन दहाय मैगङा नायनानै लादो नै जाबखोमोन साफा नांजोबबाय ओमफ्राय जुदि जोंनि बर' मानसिफ्राबो बेबायदि खेथि मावनानै जुदि फानोब्ला मैगं थाइगं बेसे खामायनो हायो बेसे बेफोरबायदि क्रेसक मावनायजोंबो खामायनो हायो दा नै दा टाइमा खयथा जाखो नायनि आं र' दा टाइमा जाबाय नै माबा
12था जानोसै आरो 20 मिनिट खम बिदिनि गेजेरावनो इसेबांबा गोबां नैबे गारि गंसे लाबोनाय मैगङा नांजोबबाय आरो होमब्ला सिन्था खालामना नायदो अनेक बेबायदि खामायनो हायो आरो जोङो मा मावा आरोखि बिदि Sidde. Hey, Gusti yang pedre hijau kalmarawa. Aku jil bunuh ya tihi. Kiring kita min. Hah, pusat bunuh ya tihi. Painan pedre sini. Mana? Apa? Sudah. ओमफ्राय जोंनानो आदा हौला लाबाय आलुयै मायै भिडिअ लाबाय जों थांगोन ना दिनै दै खालामाथियावसो लायदो माथो खालामाथियाव प्रग्राम दं बियो गारि दावखोदों गोबाङैनो थांदों दिनै गोबाङैनो थांदों ए दा थांनो हागौ आंबो दोनथ'बाय दे बायबाय दे आं दोननायसै नों होदो